नागिरदों मोसानाय सोलोंदों सबाय बिमा नख्लि लानाय नांला जादों दानि जा रिल्स बानायनोसै हेलो एवरीवन खुलुमबाय आंनि ददे रेडि ब्लग यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावबाय माबोरै खबरफ्रा आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आरो ओमफ्राय न'नि खामानि एसे होदोंमोन नालाय माने न' लुदोंमोन आरो ओंखाम संग्रा ओमफ्राय मिस्ट्रिफोर फैनायखाय भिडिअखौनो लाबोनो हायाखै ओमफ्राय माबायदि न'खौ लुखो ओमफ्राय बेखौ एसे खिथानोसै आरो न'खौनो लुनो हाला माथो बिराद दाम जाजोब्बाय मा न' लुबावनो हानाय ससे बारायनायखिनियावनो इसेबां फैसा थाङोब्ला ओमफ्राय सिगाङावथ' फैसाफोरखौनो सेस बरबाद खालामजोब्बाय आरो आङो माने न' लुनो गोसोखाङा आरो ओरैनो मोनो ओरैनो बाहायोमोन ओमफ्राय दा माथो खालामबावनो थ' माबायदि लुदों नायलांबाय थाबानो जाबाय बेयावहाय जोंहा ओंखाम सङोमोन आरो गालगाब माबानाय आलादा जाबाय नालाय ओमफ्रायो नै बिदि लुबाय आरो दायो नै बेखिनि बाथामावनो आं खिथाग्रोनि दै बाथामखौ नै बिदि ससे आरोना बेखिनि बाथामावनो 10,000 थांखाबाय आरो बारा क्लियार नुवासै खोमा 10,000 ओमफ्राय आङो न'खौ गुवार लुगैदोंमोन नै बे गयसिम जानांगौमोन आरो नै दायो बिनिफ्राय एसेल' जाबाय गुवारा मानो होनोब्ला गया नै होथेबाय नालाय गयसिम जाब्लाबो जागौमोन आरो गुवारनो बे फांबा गयखौ गायस्लायबाबो जागौमोन मालाय गायस्लायासै ना मालिकआनो माथो खालामबावनो गुवारबा मोजां मोनगौमोन आरो आङो ओमफ्राय दा गुसेबसो जाबाय ओमफ्राय खुन्था थथामावनो 26 ना मा थांखादों थसे थनै थथाम आरो नै बाथामखौ नायनो हागोन बेखिनियावनो 10,000 आरो मिस्ट्रि खरसालाय साथामखामोन मिस्ट्रिया ओमफ्राय सासेयावनो 500 आरो सानसेयावनो 1500खा खुन्थायाबो नै थथामल'सो ओमफ्राय बेयाव मा नांबावगोन हा खोबावनांगोन थिंखौबो माबायदिखौ होनो ओरैबो माने आरोबो नैया दुखिया अबस्था फैसाबो गैला मा खालामबावनो बे ससेयावनो इसेबां थाङोबा मा जागोन ओमफ्राय नै कालार फुननायाव आलखाटारियावबो थांबाय गाजोलावबो थांबाय होनदों जाय न' लुयो बे मोनथिगोन एबारसो फार्स्ट लुफेरदों नालाय एबारसो मिथिदों आरो आङो सिगाङावलाय इसेबां फैसा दंमोन सेस बरबाद खालामजोब्बाय आरो आङो मायाव बाहायखो मायाव थांखो मिथिस्राला बारायदेरदों आरो ना गुवारबा मोजां मोनगौमोन आं बै गयसिमबाबो जागौमोन आरो बे गय फांबाखौ सिगाङावनो गायस्लायनो नागिरदोंमोन गायस्लायासै ना दा नै आरो देनां गय हानबाला थिङाव नांसिगोन आरो ओमफ्राय जोंहा दा बेयाव संथ'दों दिनै खामानिया जोबथ'बाय ओमफ्रायो थिं बायनांगौ आरो ओमफ्राय दा थिंखौ आङो गोजाखौबो मोजां आंनि फसन आरोना आं गोजाखौ मोजां मोना बारा ओमफ्राय आङो गोथांखौबो बारा मोजां मोना आं निलाखौल' मोजां मोनो आरो ओमफ्राय आं दा निला होनो सानदों हागोन ना हायाथाय निला होनोसै आरो ओमफ्रायो ना नैबे खामसालिनिया बारान्दाया बेखौबो आं गोजौसो होनो सानदोंमोन ओमफ्राय दा सिगाङावनो गाहायसो जालायलांबाय आरो बेखौ गोजौसो होनो सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय सिगांनि जखा बायदि लानांबाय मानोना फोजौनोब्ला गासिखौबो बेखौ एकदम दांजोबस्रानांगोन नालाय ओमफ्राय दा दांथ'वासै आरो हाहैजोबाना बेखौ गोजौ खालामनो मोनबालाय गोजोनगौमोन आरो आं ओमफ्राय न'खौबो गोजौ खालामगौमोन ओमफ्राय माजों खालामनो फैसा हाबनाय गैया नालाय मालाय सोरनाबा अरुनदयनि हाबो PM किसाननि हाबो जोंहासो जेबो मोनफेरानो न'बो मोनफेरा माबो मोनफेरा ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम फायखाना मोननो नागिरदों आरो दाख्लै बेखौबो अनलाइन खालामगोन खालामा जाबाय थानानै ओमफ्राय खालामस्राबाय ओमफ्राय नाम लिस्ट फैदों जाबाय आरो दा बेखौ लुनोबो जायगायानो गैया मा अबस्था थ' बेखिनियानोसै नै आं दाख्लै बिल्डिं लुनो होनाया आं बे खामसालिखौ गोजौ होथारगौमोन बे खामसालिखौ दा सिगांनि जखा नै बेबायदि लानांबाय नै बेबायदि लानांनानैनो जाबाय आरो
थ' आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदानै नुदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना फार्स्टआवसो बिराद भिउस फैयोमोन दाना फैस्राला मा होनगोन आं सानो आरो आंनो मोजां भिडिअ लाबोनो हायासैदां होननानै आरो माने मानसिफ्रा मालाय बै फानि मिन्थावना बानायनाय इन्टारेस्ट बेरायनाय इफोरखौसो नायो नालाय ओमफ्राय जोंहाबो बिदिनो खामानिफ्राव बेस्थ' थानाय जायो ओमफ्राय मा लाबोगोन मा थागोन जायो नालाय गोदान मेंबाय बिराद खर' साग्रा जादों दाख्लैनिफ्रायनो खामानियानो थ' लोगोफोर दिनै जोंहानि न'खौ फुरा खिथाजोबनोसै आरो आङो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि गामिया जाहैबाय महनपुर ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि आरो थ' नै बिथिंजाय लामा ओमफ्राय आं बेक खालामनानै देखायनोसै आरो थ' नायलांबाय थाबानो जाबाय नै बिथिंजाय हाबबोयो आरो लामा ओमफ्रायो नै बिथिंजाय दालां खालामनोबालाय हायो खिन्थु खालामाखै सिखाव फैयो नालाय ओइथिंजाय दुब्लि दङ ओमफ्राय इथिंजाय बे लामाजोंनो गामि थांबावो आरो बांगालपारा मोनहैगोन निमाइ मोनहैगोन फान्थावस्रिमोननि गामि मोनहैगोन आरो ओमफ्राय नैबे न'आ जाबाय दाख्लै गोदानै लुनाय दाखोर गारग्रा ओमफ्राय जोंनि न'नि सेराव दङ दंग' दैमा दै रानोब्ला ना मोनगोन आरो ओमफ्राय ओरै हाबजेननानै नै बेनिफ्राय फैबाय नालाय ओरै हाबजेननानै नै बेनो न'आहाय नै बियो बोरमा गलि आरो थेलाबो दोनो ओमफ्राय नै इथिं थाङोब्ला दंखल मोनहैगोन आरो ओमफ्राय नैबे बिहाव बिखुनजोमोननि ओंखाम संग्रा ओमफ्राय नैबे बिहाव बिखुनजोनि स्कुटि ओमफ्राय नैबे जोंहानि स्कुटि ओमफ्राय नैबे बाथौ बोलि बाथौ नालाय जोंहा बाथौ ओमफ्राय नैबे बिसिनि आलासि जिरायग्रा ओमफ्राय नैबेयाव बियानै थायो ओमफ्राय इयावहाय बिहाव बिखुनजो थायो इयाव माइरं दोनो आरो इसराहाय ओमफ्रायो नै बिथिंजाय जों थायो आरो बेयाव जों थाग्रा ओमफ्राय इयाव इथिं जों थायो इयाव जोंहा ओंखाम संथ'दों ओमफ्राय इथिंजाय ओंखाम संग्रा लुदों थ' बेखिनियानोसै ओमफ्रायो इथिं थाङोब्ला बारि आरो गय बारि बिहाव बिखुनजोनि गय बारि बारियाव थांनायाव इथासार थाम्फै दङ खर' सासोदों टाइफडसो जादों ना मादोंथाय एकदम सिखाराखै उन्दुनो ओंखारदों जन्दिसजों टाइफड जादोंदां